हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बे भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो गोजोन फुंबिलि, लोगोसे बयनिसिमबो मागो दमासिनि आंनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों उल्थासो जाबाय। बेयो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होलां। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अनिल, मनीषा आरो प्रेक्टिकेल। लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट, कनसेप्ट, एडिटिंआनो जादों दिनेशप्रीत आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों निजोम ब्रह्म। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि ब्रह्म भ्लग इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आरो आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै, अब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना जइन जानो हागोन।